हेल' थेंक इउ माजे बेलायासो सफैनो हादों थेंक इउ स' माच बेनो लाइक होबाय होनाय जाबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गैया आंहा दहाय बेलासि बाजिनो कमेन्टखौनो गारनो हायाखै बांद्राय फुङावबाथाय बिदिनो जायो आंना मा होनदों बिदि गारना फैदों आगै सना आंखौ लागाव नोंखौ गारबोखो आं बुजिनो मोनासै ओमफ्राय मा होनदों दलर बुरिफोरनो बिखुनजो आइखुनजोसो दलुर आइखुनजो मा खालामदों नो सना केजिव आंनि एलबिआव फैखाथारासै नोंले आइखुनजो दलुर सना ओखि दाउखि जिउनो दा कमेन्टखौ गारनो हायाखैलै आंहा दलुरनाव बाजै दलुरनाव अयनायखा बिदेसआव मा होनखो जिनु बिजामादै एमाव जाग्लांआ आंखौ गारना फैदों लागाव बबेयावबा गारबो जाखोलै बेबा आंजोंबा नोंबा बबे खनायाव दंखुमायोमोन बेबा अबावथो एब्रेना थाखुमायामोन नोंबा ओमफ्राय जोंनाखौ अननायानो मा रावजों बाख्नायनो मानो जाबाय आंहा लागाव जाथारसै मानो गारनांगौ जाखो बिखुनजो बे बिहावआलायनो आइखुनजो बे बिहावआलायनो आइदै गावहाबा बबे खनायाव थाखुमाना थायामोन नागिरबाबो मोनाखिसै दाना गारबोजाबाय आरो फैग्रोबाय साननानै होननायसो जाबाय जेनेबा बिजामादै
नोंसो अनो आंखौनो मा होनदों मा खोथाय मोजाङैनो दंना मोजाङैनो दंना आइखुनजो बिजामादै दं जोंना बिलेज बाजैया मा ओंख्रि जाबोखो बिलेज बाजै गावदां सिनुनि बिखुनजो आंनावसो अनखाथारोलै जोलुर आइखुनजो होनो मा खोथाय जिनु बिजामादै हादे भगबान माखासेयालाय माथो खबर गैया दाबो बोरै बोरै जाना दंलाजोबो मानसिफ्रालाय मा जाबावनांगौ जाखो एमाव जाग्लांआ आंखौ लाइभ गारना फैदों आदसा आं गारना फैयाखैमोनलै खमेन्टसो होनो हायाखैमोन आइदि कमेन्ट होनो हायाखैमोन खिथाहरनोबो रोङासै ओमफ्राय उनाव दोनहांदों मा होनदों देनां फिसाजोफ्रा बाहाय मा होनदों गैयाबा देनां फिसाजोफ्रा बाहाग गैयाबा नोंखौनो लाबोनोसै आइखुनजो आंहा माबानो आलाय बिजामादै उन्दैसिन आंलाय बिजामादै उन्दैसिन जाबायना लास्टारावसो लाहैखाथारबाय लागाव सोरबा सिख्ला नुवाखै बे सोरबा सिख्ला नुवाखै बे सोरखौ होनखोब्रा आंखौसो होनखो ना जेनुखौसो होनखो जाखो हमनो हालाय लाङासै आं थेंक इउ नार्सारि ब्र लाइक डाउन थेंक इउ
बिदिनो गारु बे एमावा आइखुनजो होनो अके दे नार्जारि ब्र खामानियाव दंबालाय अन खालामना दोनबानो जाबाय दे ओमफ्राय जोंना बृहस्पतिया मा होनखोथाय नोंखौनो बुंदों एमाव आदसा आइया आंजों रावबो सिख्लाबो गैयामोनबा गावहा एब्रेना थाबाय अहायबा फैग्रोबाय साननानै फैबाय आंबो नोंसोर ओमफ्राय मा होनदों आं जेनेबा आं रावखौबो नुला दुलुर आइखुनजो मोजांसिन मा होनदों मोनबा आदसा मा होनदों नोंसाजोनि अनगासो जागोन बे नोंसाजोनि अनगा नोंसाजोनि जादों नोंसाजोनि अनगा जिनु बिजामादै होनो जोंना आइखुनजो दुलुर सना आइथिजो होनो नार्सारि मा सिरि आगैनो खामानियावसो दङ बियो नार्सारिया हाबा मोनजाहैबाय नै मालाय गामियाव थांनानै सेबदां जानानै फैसिगोन बियो मालाय गोथावनो हाबानि लाब्रा ओंख्रिजों अमा एवनायजों ना खर'जों मा होनदों बाहाग थैहैगोन ना थैहैला लास्ट सिमा बाहाग थैगोन ना थैहैला लास्ट सिमायावबा दुलुर जासै आं सिन्था जासै दा जिनु दंखायोनो बाहाग खालामनानै दोनखाथाराबा राननानै सासे बोरै जिनुना बिब' मानैया बोरै माथो दाबो फैया जिनु नोंब' मानैया बोरै जिनु बिजामादै नों लाइभ होबा आंबो होदों दा बेलासियाव हाबलायना होबानो जाबाय बेलासियाव होयोना होयामोनथाय दुखु जागोन आं सहायनो
हायै जाखाथारगोन बुर आइखुनजोनो मानो बिदि जरा जरा होननाय जाखो मानो बिदि जरा जरा होननाय जाखो जोंनालाय आइखुनजो होनो इदि चेनेल इदिट चेनेल कौन रे बाबा गुबुन मा होनदों होगोन दिनै आं दा बेलासि मा होनदों दान्दि नाव आलासि दं आदसा सोरनाव फैलायखो अनामिकानावसो आलासि फैलायबाय नामा होमबा जानावहाय बिजामादैनो monitor please okay monitor di dia lu di diam ini आपको सोरबासो नामाब्रा बर'सो नामा मानसियालाय सोर जाखो मानसियालाय नै बिलेज बायदियाबो सिनायखायोसो नामारा हेहेहेसो जाहरखाबाय सिनायखायो बर'खाखासोलै बे आइखुनजोलै आइखुनजोलै आइखुनजो नो दाउखि जिउ गावदांनो दुगैदो दे आइखुनजो सनानो नार्सारि अन थेंक इउ जेनेबा बिजामादै मिनिबाय आरो
नार्सारि रन आं दुगैया गुसुआव आं दुगैया गुसुआवनो बिदि आंबो एमाव बायदिसो मुदानि लाइट जोब्बा दुगैनोसै दुगैसिगोन आदसा आइयै दुलुर आइखुनजो नोंलाय मानो मैला थाथारोनो बिदिनो जायो नोंला मा होनदों जोंना बेदराव सफैनो हादों मा मैगं जानाय र' मैगङा आलु लाव ओमफ्राय दाउदै एवनायसोमोनलै ब्र' थेंकिउसै गोजोननाय थाबाय आंनि एरियायाव सफैनो हानो थाखाय माथो रावबो कमेन्ट लिरला नायबाल' थाबायनो एसे कमेन्ट लिरग्रा नंखायालै नायखुमायो आरो थाङो बिब' सुफ्राखौ लेंहरनो थिननाया गैया लेंहरा जिनुआ आर'थिबो गैया दिनै हमाखै सालथे आदसा बिजिदां होनबा मानसिया आइ एम बे हेलौ नो ओइ देखु सासे गुरब्ला फैबाय सोर सिख्ला जाखो बियो सिनायलाय लाङासां बबे जायगानि मोनथाय आगै एमाव आंनि लानाय सम कमेन्ट फरायनाया आंनि
बायदिथार मावनानै नोंजोंसो एखे जाबाय होनबा नै नार्सारियाव दाना आइफनजोंसो हरबाय आइफनजों मा खालामदोंनो दिनै खेबसे लेट जाबाय आं नोंनाव निमाहा बिबाय आयदै जेबो नङा दे जेबो नङा आंहालाय सोर सिख्ला गावदांदां फैखोथायसो नंलायदोंमोन नार्सारिफ्राव अनथिनिखौ कुसुमागैनो सोर हिनजावनि कल फैदों आयदै ओइलाय रावनिबो हिनजावफोरनि नङालै जिनुनिसोमोन भिडिअ कल फैदों नामा ब्र नोंलाय ग्रुपाव दाख्लाय हरलायबायनो सोरबा सासे मा आं ओंख्रि संनि र' अन हागोन दे खि गावदां होनदो नार्सारि आगै सना दहायनो राव होबाय आं दासो नुबायनो खामानिसो मावदोंदां मानसिया खामानि मावदोंमोन दा हाबानि बेदरा ओरै गारलाना हराबा एसे जोंबो जानो लुगैयोना दं आं आगै उरां फारां आइयै मानो उरां फारां जाखोसै फागुननि बारा नांखोना माखोसै नार्सारि अन थेंकिउ सिख्ला बैसोना आदसा उरां फारां मोसादों नामा सोरखौ नेदों नोङो मोनायाव आयदै बबा जाबाय नामा बबा नङालै मा बबा जालाबायनो जायाखै आं नार्सारि आगै होनना मिनिहरो नै मुदा सालथे हैद सोरबा सासेया मुदा आंखौसो मुदा होनलागासिनोलै बे गावना बिसालथेया मुदा नालाय।
ओइद लागाव Question darling on thank you ओमफ्राय जेन' बिजामादै आं दसे थाना दुगैसै आइखुनजो दुलुर सना ओखि दाउखि जिउ गावदां दां नों एसे लेथ्रा थानायखौ गार आइखुनजो दुलुरनो हनै इयुनाव फिसालथैया दासो सफैदों मुदाया आयु हाबाबनो अन्थाव बाथाव नायबाय थाथावथावनो बबे जाखोब्रा गलालाय बेयाव जाखोना बेयाव जाखो जारला गयारिसो जालाराम गयारि नोंसिनाव गल जादोंना मादोंरा खिथाहरलाय आंनाव गंसेयाव गिदिंगासिनो दाहाराम दाहाराम आइये दासिम मा जाद्लाबायलायखो रावहाय मा फैलाबायलायखो सों अन थेंक इउ आरथि मा जाखोनो गल जाबावदोंसो होनबा नोंसिनावबो ओमफ्राय जोङो लाइक होबाय दै अके थेंक इउ जायाखै गल आदसा लोगो गंसेयासो नाङाखैमोन होनबा आंना आरथिजों गुलु दाजा हिनजाव नोंथाङासो बियो माजों सोलाखो सोलायनाया दिनैहाय माबासोमोनलै लाव ओमफ्राय दावदै एवनायसोमोन माखासेना बयलार आंथ' बयलार जायाना दावदैखौ लागावबाय आं Lucky Orange, thank you so much. Dang अखाफोर बायदि नोंखौ अननाया मा होनखो दे आइखुनजो दुलुर
दुगैखादे ओमफ्राय मोनदों बे खेंख्रा बायदि नोलै बे खेंख्रा बायदि नोलै दे बेनो अन थासारि अन संबाखि अन दे मा संखो जों गाव दाङोखि सारायाव उन्दु माखासेफ्राथ' हाखाला जाहैबाय सोमोन्दोखौ उल्था लिंना लाखाबाय बिसोरो आरथि आगै जकिंनो बुजिखायो बेबो जकिंखौ आवगायदोंसो नामा खेंख्रा बुस्थुआनो गैया दे आंनि ओंख्रिया दालि आलु बिन ना टमेट'सो आदसा टाउनाव बेरायफुंजानो बेरायना फैखांलायबाय नोङो ओइ उदा सालथे मा खालामदों मुदा होननाया माबा उदासो जाहरबाय हनै सासेया उदासिखौनो लिरदोलै नोङो नार्सारि ब्र बेसेबां गावदों अन होनदो गैयालै बिदि लाइभआव बिदि खेलायनानै दोनदों मोखां नुबा खारनो आइदै लोगो हमनो थांबा गग्लस गोसोम मोखाङाव फालि गोसोमसो खावखाना थांखासैलां दे मोजां सालथेनो सालायदों नै आं दालथेसेबाव नै ओमफ्राय सालथेयाबो अनल' आं अके मा जालायखो बेनालाय ओइ सनाफोर आं दुगैनोसै दे अके बाजै थेंकिउ गोबाव सम सापर्ट होनायनि थाखाय दाहाय होगोन ना होआ खिन्थाहरदोल' दे दहाय कमेन्ट लिरनो हायैखौ लागाव थानोसै दाहाय
मानसिफ्रा नागिरगोन सनाफोर आदसा दे दुगैनानै थांदो दे आरथि अन आइखनजो आंखौ बिदाय लाला नामा स्पेसियेल नै स्पेसियेल बिदाय लालांनांगौनो थांबायसोनदां दानो दुगैयो दानो दुगैनोसै नार्सारिया अनल' दै आं अके दे बिजामादै सना जेनुनो बिनो गोसो जायो लाकि अरेन्ज थेंक इउ स माच हिन्दीबोथ' बुजिखाया जाहैबाय बियो दे आइखुनजो गावदां दुलुर सना खि दाउखि जिउनो होगोन आगै सना इउ दा फै दे 8 PM अके दे नाजानोसै थांनो हागोन खोमा दे मबाइलासो एमबि हटस्पट लानानै थांगोन दे आं जोबबाबो बेजों साब गैया नालाय बेजों साब खालामना दोनखानोसै र' नैबे आइडिजों साब खालामना दोनखादों ए माथो अलखासो अलखासो र' जेनो अन थेंक इउ कुसुम गावदां अन आरथि बान्दां नार्सारि भिलेज बायदिसो माबाफोरखौ होनदों औ आगै सना होनदों आरो नों ओमफ्राय अन दोनबायलै आं जेबो अके कुसुम गावदां अन ओमफ्राय जोंहा बेनो अन थेंक इउ सनाफोर थांथ'बाय अके दे बाजै दे उरां फारां गोसो आंनि दे आइखुनजो दुलुर थांदो जोंना आयु दाबो 46ल' जादों दखाय सोदोंनो दंबावोसो सोदोंनो दंबावोसो
Bir Musahari, good afternoon bro, thank you bro. Like Don, thank you so much. जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आंनि एलबिआव सफैनायनि थाखाय नोंहाथ' माला होबावगोन जाखो बोरै जाबावनांगौ जाखो नोंलाय बिरलांबाय आंनि गोसोआ गोदौबाय अखोरां सायाव नोंखौनो फैबायनानै मा होनदों लोगोलै र' एसे सम दंबावो आदसा ओमफ्राय लाइक दं लाइक थेंक इउ सोर जाखो बेलाय दखानाव दं नामा ब्र आं दखानाव गैला ब्र न'आव फैबाय आं सिन्दु ब्र थेंक इउ आरती अन जिन'गन दसेल'सो दे बाय बाय आं बेस्ट अके दे दे जेबो दे आं बि भइसनि भिडिअ गोदान नायनो आदसा दे नायना हो बर'जों बर' आंथ' नायनोनो सोलाबनायानो जाला नै
multi on thank you menu on Anish Supra सौफैनो हाबाय लाइक होबाय थेंक इउ आनिश Anish on Anish on thank you menu on thank you Anish खालि आंबो दसे गोलावसो जानोसैलै टाइम जाबा दा ओंखारलायो ना मालाय ओंखारलायबानो जाबाय 5 मिनिटल'खासै दसे गोलावसो जानोसै आंबो औ Monisha hello like don't thank you Molisa good afternoon मा ओंख्रि नाथुर लागाव सोर जालायखोलै ओंख्रिया माबासोमोनलै लाव ओमफ्राय दावदै एवनायसोमोन सोर जालायखोलै मुलिसाबा
मनिसा नङा मुलिसासो। फाग्लि थुनथुलिसो नामाब्रा बिसास मोनलाय लाङासैलाय मानसिखौनो मा गाव साबबो गैबावासो सोर जाथावगौब्रा नों आंखौ साब खालामाखै आंनावलाय माथो अल थुबाय दं नोंना नाथुरनो लागाव थुनथुल'सै आं सिनाया जारलासो जागोनलै इयो र' आं हिसाब खालामना लानि अलखासो नामाथाय बुस्थुआसो अल नङा दे आया हिसाब खालामगोन आं बेजों हरसे हरनानै आं आइजों खालामना होबावगोन ना नांगौबा आंखौ सिनायलायखागौ नाथुर थाथुरसो होनबावबाय आंहा मानसिखौ सिनायला मनिटर नांगौलै नोंनो ना मनिटर रुजाया मा जायाखिसै स' जायाखिसै दे सोरजों साब गैया खालामलाय ल' होबाय आं लाइनाबो गैबावलासो थांनासो थाहैबावबाय मा जाबावनोसै आंनावबो आइडि जोंबो अन बावसो नाथुर बारिनि नाथुर सोर जाखोलै दावनो रोङै फुख्रिनि नाथुर एमावनो लागाय मा जाखो कारेन्टआनो दिगदारथार गैयामोन आदसा बिदिसो जाना दंबा फाव खालामलायनो हाया नोङो सोर आं सिनायासै दे मानसिखौनो आदसा
मा खुगा खोबथेलायनाय बेसोरलाय सोर सिनायगोनलै आं सिनायलाय लाङाखै मानसिखौनो फुलुंथि नामा सालाय बेनोखाथार फाग्लाया प्रफाइलखौनो गावनि रियेल नङै बायदिसो नुबाय माथो आंलाय सोर फुलमथि सिनाया आरो आंजों लोगोबो गैया फुलमथिया जालालै जेबो गैया सिनायसिगोन ना बेखौ मानसिया रावबो गैया रायलायाबो दाउ बेदर संबाय टेस्टिनो मानसिखौनो सिनायलायासै आं गावग्राबो हुदा दंलै आंना साला उखैरां सा सा रायज्लायनोथ' मा नांनायनि थांनो थायोब्रा मलिसा अन मा कमेन्टबो फराया नोंनि भिडिअ नायदोंमोन आं आरो जा लासै फरायो नों आं बायोहाय बिदियाव थानो आथिया मानो कमेन्ट फराया
गावनिनो भिडिअ नायदों आङो आंखौसो रायखुमाना दंगासिनो होनदों माने आंनि महर दा आं बे आं मादों फटकसै रियेल बायदि मोनाखैना फटकखौनो मा होनदों बियो आं बिदिबा बायो आं बिदिबा थानो इच्छा रावबो सिनायाखै नामाब्रा आंथ' सिनायनो हाथाराखिसै मानसिखौनो आदै कमेन्टखौनो जा बारलाङो लस लिरगा लस लिरगार नायनो ओमफ्राय जोंना जेनेबा मा होनदों मुलिसा आंखौबो साब लोगो खालामदो दे नो कुसुमा थेंक इउ स माच होनदों भुटानाव थांनायाव डिसिलार गेरेद मा होनदों केमेरा डिएसएलआर केमेराजों खेबनाय फट'सो बे नाथुर आदसा कुसुम मैदाम सिनायदोंना सिनायाखैब्रा सिनायलांसै मानसिखौनो बोरैबा नुबाय आङो एसेल' बायदि मलिसा गोदान लोगो खालामबाय रिटर्न हरफिनदो कमेन्ट चेकनो हनै थांखो ना माखो साला गारां खोनाबाबो जाबायमोन ना रावखौनो होथाराखै खेला माबायाव भिडिअआव मानसिखौनो सिनायासै आं 70 लाख 70 खौ 80 खालामना हरबाय आंनावनो मोननै आइडि मोनखाबाय बे खारखोना माखो
जोंगावदां दे अननानै सानना होथारदो दे ओमफ्राय आं होखाना होलाय जाबाय नालाय आंथ' बर'नोसैसो नै 1 घन्टा जाखाबाय बे आं दसे गोलाव जानोसै दै रायजोफोर थांखोना माखो बेलाय मुलिसा गैला नामा नोंलाय जानो साफा खालामहैदोंना मा खालामहैदों जाखो आइदै लाइनबो गैलालै थेंक इउ मेदाम जी आं गोलाव जाथ'बायलै टाइमाबो जाखाबायमोन जाय ओंखारनो गोसो ओंखारदो 1 घन्टा बारबाय आं दं नो थेंक इउ ब्र' मुलिसा खारबायगोनलै
कुसुम मेदाम होयोबो दाहोथ'खासै नै आं गोलावसो थांसै दसे दायो होदो